खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव धोन दौलत बांगोन, नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। बृष राशि। मानिबा जाहोनाव गावनि आंगोजों नांलायगोन, सोमोन्दो गावस्रालायगोन। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो लुबैनाय मुवाखौ मोननो हांमा थागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। नोंथांजों दाय जाना थालायनाया जोबस्रांलांगोन, गोसोआ गोरोबलायफिनगोन। सिंह राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। कन्या राशि। नोंथांनि आरजिनानै लानाय रांखावरिया जोबस्रांलांगोन, गोबां दुखु जारला सहायनांगोन। तुला राशि। सांग्रां जाना थानाया मोजां, जिउनि थांखि लानायाव खैफोदजों सोगदावनांनो हागौ। वृष राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन, बिमानि सुखु फैगोन। धनु राशि। साननायफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोखौ दुखु मोनखांगोन। मकर राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। कुम्भ राशि। दावबायनो गोसो गैयाब्लाबो दावबायनांगोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मीन राशि। थांखि लानानै मावनाय खामानिया जाफुंसारगोन, सुख सान्थिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।